ओरै फारसेजों माबायो ओरैहाय Dua कैसे मुझ पे है खुलुमबाय नमस्कार आङो नै गसाइगाव मालागुरि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि नैबे बेमार जानाय न'खरनि आङो बिब' जायो बियो आंनि बेवाइ जायो आं बयखौबो खुलुमनानै आं बुङो अननानै आंना बेवाइया जब्रायाव गोग्लैसोनानै थाबाय थाखा फैसा गासिबो सुस्र'जोब्बाय दा माजों नायबावनो बे फिसा सानै दं बेहा दा नायनो थाखाय फैसा थाइसेबो गैला बेखौनो आं आइ आफानाव थाइसे थाइनै सहाय सोबोर मोनगोन होननानै आसा खालामनानै आङो बयखौबो खुलुमनानै बुङो आइ आफा नोंसोर अननानै जाहाथे एसे एला सहाय साबोर हरगोन होननानै आं आसा खालामो बिनि बिसिया नैबेनो बे बुंथोंसै आं बुंथेनानै होबाय एसेनोसै आंनि बुंनाया मादै आदैया खय बोसोर जाखो बिदि बेमार जानाया बिनि बोसोर बेमार जानायाथ' 3 बोसोरानो होनजाबाय सिगाङावहाय बिदिनो रजाबो नायबाय डाक्टारबो नायबाय आरो बिदिनो माबानि मुलिफोरबो जालाबाय थाबाय आयुर्वेदिकनि आरो जेखौ मानसिफोर खिन्थायो बेखौ माबाबाय आरो दाना ओमफ्राय डाक्टारनावबो थांबाय माबायावबो आलेफुरावबो खेबबासो जाखादों आलेफुरावबो थांबाय अपारेसन खालामनायनि सिगां आलेफुराव खेबबा थांदों दाना सिगाङाव एसे माबाबाय आरो गेजेर खन्द'आवहाय थांफिनबावनायाव आथिङा लुन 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 बुनानै फैलायबाय ओमफ्राय आरो बेनिफ्राय मुलियानो मोनसेबो माबाया जाबानो बारासो जायो सानाय माबानाय आलौनाय आरो बेखौ माबानानै आरो क'क्राझाराव थांलायबाय बियो क'क्राझारावबो दाना माबानायखौनो मोना बेमारखौनो मा जादों आथिं हान्थु सानाय हान्थु गावदों ना मादों बेखौ नायजाबाय बेखौबो मोना आरो बबे हस्पिटाल सिभिल हस्पिटालाव हरनै ओमफ्राय बेनिफ्राय फैफिनलायबाय दाना न'आव फैनानै बिसोरथ' जिनिसखौ मोन्दों ना मादोंबो सिनायासै गारायखौहाय दाना न'आव फैनानै गुग्लाबायदि बे गाहायाव हान्थुनि एसे गाहायाव फिथर जानायखौ थुफ्रुबा गोमोदै र' गबाय थाबायनायावबो गलाबायखाबाय ओमफ्राय दाना थांबाय माबायाहाय कचबिहाराव माबा मा हस्पिटाल मोनलाय फैबाय दाना लकडाउनबो जाबाय ड्रेसिं खालामनायखौ बे फुरा जायाखिसै दाना गसाइगावआव खालामबाय थांलाय फैलाय माबाबाय थाबाय हामनाय बायदि जालायबाय दाना माबालायबाय हामनाय बायदि एसे गुदुंफ्रा खान्थिफ्राबो एसे खम जाबायमोन आरो ओमफ्राय दाना उनावहाय मा जाखो मोनखांफिनजोबलायबाय मोनखांफिननानै आरो माबायाव थांलायबाय बिदिनो मानसिफ्रा खिथालायबाय उमुगाव मोजां माबायाव मोजां होननानै बे नायखांग्रायाव थांलायबाय दाना बेहायबो थाङै थांनानै सिगाङावहाय एसे माबामोन क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगाव दख'ना सिङाव थानाय मालागुरि पिनकड मा बेफोरबायदिखौ खोन्थाजोबदों आंनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ लुगैयो नामा लुगैनायाथ' सरकारा अननानै हरोबा आंनो गथ'फोरनि फरायनायनि थाखाय आरो बे फिसायनि देहा फोसाबनो थाखाय एसे मोनोबा गोजोननाय थागौ थाखा फैसा फारसेनिफ्रायनो माबा
जाजोब्बाय, मोसौ मैसो फानलांजोब्बाय, आबादफ्राबो जेबो जाला, मावनो दांनोबो गैला, मानसि गैला, जाय मावग्रा बेनो गोग्लैसोनानै थाबायबा आं अबेजों मा खालायनानै गथ' गथाय खांनो हाबावनो। फिसाइखौ नायनायावनो ओरैफ्राय गैला, आबादफ्राबो सासे कलेजाव फरायो, बेनोबो हनै सानफ्रामबो हरनांगौ। आदाया माबा मोनसे सरकारनिफ्राय अनसुंथाइ लुगैयो नामा? सरकारनिफ्राय अनसुंथाइ लुबैयो लुबैनाया, खिन्थु हनै सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइखौ दासिमबो जेबो मोना। दिनैहालागै बेसेबा गोबाव जालांबाय, फंबायाबो थैना थांबाय माबायावहाय इलेक्सनावहाय, आरो जेबो सुबिदा गैया, चान्स गैया, जेबो खाबु मोनाखै। आरो आंबो दिनै नै थांनाय 2018 डिसेम्बरावहाय आथिं सानाया बे हरनिफ्राय जानाय दिनैसिम जेबो जायाखिसै। दिनैसिम अपारेसन जालायबाय होनबाबो जेबो जाया, हामनो रोङा। दिनैसिम दाबो बिसिनायाव गोग्लैसोना दङ। जेबो गैला, थाखा फैसा गैला, राहा गैला। माजों मा आङो आंनि बेमारखौ फोसाबना लाबोनो, आंनि बिसि फिसाखौ आंबो फोथांना लाबोनो, हाबो गासैबो मोसौ मोसा थांजोब्बाय। दा बेनिखायनो सरकारनि थाखाय आं माबा मोनसे अनसुंथाइ लुबैदों। अननानै सरकारा हरोब्ला आं सरकारनिसिम खौथि खौथि धन्यबाद थागोन। बहरावबो थांनो हाया थांना हैबाय आङो। न'खरावथ' सानै दं, बिदा फंबाय, आलदा आलदा जुदा जाखानाय। बेखौ दिनै आंनि फंबाय दं रधर दैमारि। मा अफाय थायोमोन बेलाय? बेथ' एबसुनिखामोन, एबसुनिनो माबाखामोन, मावथिखामोन, फरायसा सात्र घन्टानिनो मानसिखामोन। फंबायनि नामा माथोमोन? दुम्रधर दैमारि। दुम्रधर दैमारि। बेसे गोबावसै बेनि थैलांनाया? थैलांनाया गोबावसै। 2002आव थैदों बियो। आदिबासि बाङालफोरजों इलेक्सनावहाय बुथारजादों। लोगोआव आंबो दङमोन, आं हास्लाबाखै फंबायखौ बासायनो। लोगोआव दङमोन बिएसएफफोर, बिसोर हायाखै बासायनो, गावसोरसो खारदों। गावबागाव खारनाय। सोरबा बबेजों खारखो, सोरबा बबेजों माखो रावबो थाल मोना। ओरैबो होसोनाय, ओरैबो बाङाल, ओरैबो सावथाल। माबा मोनसे अनसुंथाइ हरोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगोन आरो आं देहाखौ फाहामनो, आंनि बिसि फिसाखौ नायनो। उन्दैफ्रालाय बेसे बेसे फरायो? उन्दैफ्रा सासे मेट्रिक पास, देग्लाय मेट्रिक पास जाबाय, आरो सासेया देग्लायसो क्लास 3। फरायनाया 6 स्कुलाव फरायो।